दिनै बड'सा इलेक्ट्रनिक मिडियानिफ्राय जोंखौ इन्टारभिउ लानो फैनाय मानिजाथाव रिप्रेजेन्टेटिभ नोंथांमोनखौ सिगां जोंनि अल इन्डिया बड' पिपुल्स नेशनेल लिग फर बड'लेण्ड स्टेटहुड आफादनिफ्राय साबायखर बावजेनग्रोनाय जाबाय। गोसो गोरबोजों वेलकाम खालामबाय। दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरा माखासे मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ दुखुनांथाव आरो ट्रेजिक माखासे खोथाफोरखौ फोरमायहरनो थाखायनो जों माखासे बाथ्रा बुंनो सानदों। बिनि गेजेराव दिनै नभेम्बर दाननि 8 थारिखआव जोंनि आफादनि आरो बिनिफ्राय बड' सिभिल ससाइटिनि आरो एबसुनि गोदोनि गोजाम दैदेनगिरि मावथि सोद्रोमा अनसायगिरिफोरनि 3थि स्पेसियेल कनभेनसन जानांगौमोन। आसाम गभर्नमेन्टआव जों पारमिसन बिदोंमोन, नाथाय दुखुनांथाव रोखोमै जानो हाथारगौ आसामनि सासे केबिनेट मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि गाज्रि रोखोम खैसार सानायाव फान सानायनि थाखाय जों पारमिसन मोननाय जायाखिसै। बेखायनो जोङो मैया जोंनि आफादनि सेथि खेबनि मावफुं आफादनि मोनसे मेल जदों। बे मेलाव मोनसे थांखिनि गेजेरजों आसाम गभर्नमेन्टखौ गोख्रों रावै सोंखारिनानै जों कन्डेमनेसन होनाय जाबाय आरोखि। बिनि गेजेरजों मा जादों, बर'फ्रा आसामनि थागिबि फार्स्ट सान्स एन्ड डटार्स अफ द सयल अफ आसाम जासेयावबो जोंनि कनस्टिटिउसनेल डेम'क्रेटिक जे राइट्स दंमोन, मेल मिटिं खुंनायनि, गावजों गावनि गेजेराव सावरायलायनानै बे जोंनि जिथु मोन्थाय फान्डामेन्टेल फ्रिडम डेम'क्रेटिक आरो कनस्टिटिउसनेल राइट्स बेखौ खर्ट बख'नाय जाबाय, दानस'ना होनाय जाहैबाय आरोखि। दा बे रोखोम जुदि जायोब्ला आसाम रायजोआव मा रोखोम थानो हायो? नै दाखालिसो चिफ मिनिस्टार बिथांजों आं फनाव रायज्लायहरदों जे जोंनि गोजाम एबसुनि मावथिफोरनि गेजेराव बारा बुरजा जाया, 50-60 जन मानसि जागोन। बेनि गेजेराव जों मोनसे मिटिं खुंनो नागिरदोंमोन, बेखौ जोंनो पारमिसन होनो नागिराखै। बिराद दुखुनांथाव होननानै बुंबाय। अथ'स' बे अर्णब गस्वामी सासे रिपर्टारा एरेस्ट जादों मुम्बाइ पुलिसजों। बेनि सायाव बिथांमोना बिराद दिक्कार होबाय। इभेन चिफ मिनिस्टार गावनि खुगाजों बुंबावदों जे अर्णब गस्वामीखौ खानायनि गेजेरजों इन्डियानि डेम'क्रेसिखौ बुथारनाय जाबाय होनना बुंदों। बिदिब्ला जोंहा जे मोनथारनांगौ जिथु डेम'क्रेटिक राइट्स दंमोन, मेल मिटिं खुंनो आरोखि, जोंनो डिनाय खालामनाया बे गणतन्त्रखौ डेम'क्रेसिखौ फुजा खालामनाय जाबाय नङा होननानै बिथांनाव कुइसन सोंबावदों आरोखि। दा बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरोखि। आरो जोंखौ मिटिं खुंनो पारमिसन होयैनि जाहोनाव बे जाहैबाय जे बेसेबांबा गोबावनिफ्राय बर' हारिखौ फोजोबस्रांनो थाखाय जे डिप रुटेड सफिस्टिकेटेड जे पलिटिकेल कनस्पिरेसि खालामबाय थादोंमोन डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि लिडारशिपआव बिजेपि पार्टि आरो बिजेपि गभर्नमेन्टआ, बे गावनि कनस्पिरेसिफोरखौ रायजो राजाफोरजों मिथिजानो गिनानै, एक्सप'ज जाजानो गिनानै बे जोंनो पारमिसनखौ होआखिसै आरोखि। बे बिराद कन्डेमनेबल आरोखि। अथ'स' अर्णब गस्वामीनि एरेस्टनि केसाव बे बुंदों जे प्रेस मिडियानि जि फ्रिडम बेखौ माजेल खालामनाय जाबाय होनदों आरोखि, बन्द' खालामनाय जाबाय, बुथारनाय जाबाय होनना बुंदों आरोखि। जों धिक्कार होदों। बेनि उनाव जोंनि आफादा मोनसे थांखि लाबावदों जे गोख्रैनो जे एन्टायार बड'लेण्ड स्टेटहुड इस्युनि सायाव फ्रेश पलिटिकेल डायलग स्टार्ट खालामनो थाखाय भारत गभर्नमेन्टखौ थांनाय 8 मार्च दाननिफ्रायनो फार्स्ट कनभेनसननि गेजेरजों थांखि लानानै खावलायबाय थानाय जादों। बिनि सिगाङाव 26 जानुवारि खालि एकर्डनि सानसे सिगां भारतनि प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टारनो क'क्राझारनि डिसिनि थ्रुयै आं मोनसे मेम'रेन्डाम एडभान्स हरदों। बेनि उनाव नै दाखालि जुन मासनि 12 थारिखआवबो जोङो गांसे रिमाइन्डार हरबावदों जे थाबैनो एन्टायार बड'लेण्ड स्टेटहुड इस्युनि सायाव फ्रेश पलिटिकेल डायलग स्टार्ट खालामनांगौ होननानै जों रिटायार खालामबावदों आरोखि। आरो लेटेस्ट मोनसे डेभेलप जोंनाव दङ। दाखालि फेब्रुवारि दाननि 17 थारिखआव दिल्लीयाव थांनानै आं दानि इउनियन हम सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि एसके मा नाम होनदों बिना जइन्ट सेक्रेटारिया सत्येन्द्र गार्ग
सत्येन्द्र गार्ग आरो एनडिएफबिफोरजों रायज्लायनो जायखौ इन्टारलकुटार होदोंमोन एबि माथुर बिथां साथाम गिदिर गिदिर गभर्नमेन्ट अफ इन्डियानि अफिसारफोरजों आं रायज्लायनो फैदों बर' हारिनि मानसिफ्रा जे दानि बिटिसि गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथाखौ लानानै बिराद दुखु मोनदों गोसोजों गोजोननाय मोनाखै बे बाथ्राखौ रग' रग' आं बिथांमोननो फोरमायफैदों दा दिल्लीया अलरेडि बुजिबाय जे बर'फ्रा रियेलि थारैनो बे बिटिआर सुक्तिखौ लानानै गोजोननो हायाखै बे बाथ्राखौ मिथिबाय सासे गिदिर अफिसारजों आं दाख्लै रिसेन्टलि आं रायज्लायहरदों बिथाङा बुंदों नोंथांमोना मा मानि सायाव अजर आपत्ति दङ गावसोरनो लिरना हरनो थिनदों जों नभेम्बर मासनि लास्ट उइकनि गेजेराव जोबथा सप्तानि गेजेराव जों दिल्लीयाव थांगोन आरो भारतनि गाहाय मन्थ्रि आरो नखर बिफाननि मन्थ्रि बिथांमोनखौ लोगो हमनानै जों मेम'रेन्डाम होबोगोन आरो दा डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बर' जातिखौ फोजोबस्रांनो थाखाय हाखु दाखु बर' सिभिल ससाइटिनि खुनु मानसिखौ पात्ता होआजासे बर'नि जेसेबां माने फ्रन्टेल नेशनेल अर्गानाइजेसन आफादफोर दंमोन बिथांमोनजों रावजोंबो सावरायाजासेनो हाखु दाखु एकर्ड खालामनाय जाहैबाय बे एकर्डनि गेजेरजों 17 बोसोर जोरबोनाय सालायजाबोनाय बिटिसि आरो बिटिएडिखौ फोजोबस्रांनो थाखाय मोनसे कनस्पिरेसि बे खालामदोंमोन आरो बे कनस्पिरेसिजोंनो बियो प्रमद बर'खौ गावनि एजेन्ट बा दालाल हिसाबै प्लेन्टेड सेक्रेटारि एजेन्ट हिसाबै बाहायनानै बे हाखु दाखु बे सुक्तिखौ खालामदों जायनि थाखाय एनडिएफबिनि बिदा फंबायफ्रा 30-35 बोसोर हाथियार लानानै दावहा नांनानै गावसोरबो जिउ खहा जादों बर' रायजोफोरनि गेजेराव हाजार हाजार खहा जादों बिथांमोनखौ ना पात्ता खालामनानै प्रमद बर'आ हारसिंनो एजेन्ट हिसाबै बे सुक्तिखौ खालामहोदों आरो बेनिफ्राय एनडिएफबिनि लिडारफोरखौ बे ना पात्ता खालामनानै लासिं सिं अबस्थायाव खोख्लैदों आरोखि बर' जातिखौ बिराद अमासियाव खोख्लैदों एनडिएफबि बिदा फंबाय अमासियाव खोख्लैदों आरोखि आं मिथिनाय मथेब्ला गभर्नमेन्ट अफ इन्डिया जुदि सेपारेट स्टेटखौ होआब्लाबो दानि बिटिआरनि जि एरेन्जमेन्ट बेनिख्रुइ साबसिन हामसिन रोखोमनि एरेन्जमेन्ट एनडिएफबिफोरजों खालामनायनि गोसो दंमोन खिन्थु बेखौ सेबोटेज खालामबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बेनिफ्राय गबिन्द बसुमतारी आरो लोगोसे प्रमद बर' आरोखि बिराद दुखुनांथाव बिनि रोखा फोरमाना मा नै दाखालि नभेम्बरनि 6 थारिखआव उदालगुरिनि खालाइगाव आरो माजबाटआव फैगौ बिसायख'थि बिटिसिनि बिसायख'थिनि थाखाय इलेक्सन केम्पेइन खालामनाय समाव हेमन्त बिश्व शर्माया लासित बरफुकननि जाखो ना सुकाफानि जाखो खर'आव फालि खाव खालायनानै बर' जातिखौ फोजोबस्रांनानै जि हुंखार होदों जि वार्निं होदों गिथाव बाथाव जि स्पिच लाखिदों बाथ्रा बुंदों बिबुंथि लाखिदों बे रोखा फोरमान जाबाय बेनि उदै सिङाव बर' हारिखौ फोजोबनो थाखाय जे गाज्रि गाज्रि कुमन्त्रनाफोर गाज्रि गाज्रि पलिसिफोर कनस्पिरेसि बे अलरेडि एक्सप'ज जाबाय आरोखि फारसेथिं मोजाङानो जादों जे बर' जातिखौ फोजोबस्रांनो थाखाय जोंनो होखानाय अटल बिहारि बाजपेयी जाय अटल बिहारि बाजपेयीया बिजेपि पार्टिनि 1980 आव फार्स्ट बिजेपि पार्टि दाजेनदों जायखौ बुंनो हायो फाउन्डिं फादार अफ द बिजेपि पार्टि एन्ड एस वेल एस आरो लोगोसे उदां भारतआव सिगां खेबनि थाखाय बिजेपि पार्टिनि लिडारशिपआव एनडिए गभर्नमेन्ट दाजेननायनिबो बे फाउन्डिं फादार बे बिजेपि पार्टि आरो बिजेपि लेड एनडिए गभर्नमेन्टनि फाउन्डिं फादार अटल बिहारि बाजपेयीया बर'फोरखौ अननायनि मोनसे नेरसोन महरै 2003 मायथाइयाव बिएलटिजों एकर्ड खालामनानै जे बिटिसि आरो बिटिएडि होदोंमोन बेखौ दिनै फोजोबस्रांनो थाखाय बिराद गाज्रि रोखोम कनस्पिरेसि खालामनायनि गेजेरजों अटल बिहारि बाजपेयीनि जे सोरगोआरि जिउ सोलेर बेखौबो अपमान खालामनाय जाबाय आरोखि बिराद दुखुनांथाव अथच गावबो दा कंग्रेसखौ गारनानै बिजेपिआव फैदों बिजेपि पार्टिनि गभर्नमेन्ट दं जाय अटल बिहारि बाजपेयी फाउन्डिं फादार बिजेपि पार्टिनि बे गावसोरनि पार्टिनि फाउन्डिं फादारखौनो असनमान खालामनानै बर' जातिखौ फोजोबस्रांनो थाखाय जे कनस्पिरेसि खालामदों बे बिराद मुगैथाव कन्डेमनेबल आरोखि मोनसे थांखि लादों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा जुदि बर' जातिखौ बे रोखोम फोजोबस्रांनो नागिरथारबायब्ला
जेसेबां बर' फिसाफोर बुजिया सोमजिया माखासे एजेन्ट दालालफोरजों मिसलिड जानानै बिजेपि पार्टियाव अलरेडि हाबबाय बिथांमोनखौ जों खावलायनो लुबैदों बिजेपि पार्टिनि गभर्नमेन्टआ जिहेतु बर' हारि बड'लेण्ड कनसेप्टखौनो फोजोबस्रांनो नागिरदोंब्ला रावबो बिजेपि पार्टियाव थानो मोना साफ्रोमबो बर' फिसाया बर' जाथिनि बृहत्तर सात्रनि थाखाय थाबैनो गारनानै फैजोबनांगौ आरो गोदान मानसि रावबो हाबनो मोना आरो इउबिपि आरो आफादाव जाय बिथांमोना दैदेनगिरि हिसाबै दङ सोद्रोमा हिसाबै बिथांमोननिसिमबो जोंनि गुरै खावलायनाय जे हेमन्त बिश्व शर्मानि जे डेडलिएस्ट जे पलिटिकेल कनस्पिरेसि बे कनस्पिरेसिखौ बुजिनानै बिथांमोनबो गासिबो ओंखारबोजोबनांगौ आरोखि मालायखौ बुंबाय थाइजौ गोखै फानबाय गावहा सुखाफानि जाखो ना लासित बरफुकननि जाखो हा खर' फालि खावखालायनानै जिबायदि बाथ्रा बुंबाय बेथ' फोलानाय जायाखै बे गावनो थाइजौ गेसावखौ प्रमद बर'नि थ्रुयै बर'फोरनो फानदों दा जायनि थाखाय बर'फ्रा बे थाइजौ गेसावखौ जाया होननानै रिजेक्ट खालामबाय आरो बेनिफ्राय देरसिन मा फोरमान नांगौ जागौ आरो गाव मा मावदों बियो हेमन्त बिश्व शर्माया कंग्रेसनि आमोलाव खेबथाम मन्थ्रि जादों केबिनेट मन्थ्रि बिराद पावारफुल मन्थ्रि इम्पर्टेन्ट साबजेक्ट डिपार्टमेन्ट सालाय मोन्दों दाबो मा खालामदों बेलाय जेबो खालामनो हायाखै दिनै दुलाराय आसामाव लाखे लाख हाइलि इडुकेटेड सेंग्रा सिख्लाफ्रा बिसोरबो साख्रि मोनाखै जोंनि बड'लेण्ड ओनसोलावथ' आरो मा होनबावनो जेबोआनो गैया नांगालजों हालेवनो हाला दानि जुगाव ट्रेक्टरजोंसो बुरजा बिगा हालेवनो हायोबो होनना बुंदों बिथाङा बे बायनानै मानो होफैयाखै बियो दिनै जों हिसाब बियो बड'लेण्ड ओनसोलाव 30 लाख पपुलेसन दं बे 30 लाख पपुलेसन गोनां 3,700 गामि दं खयखान ट्रेक्टर हरखो बियो खय हाजार हरखो बियो बेथ' फाइनेन्स मिनिस्टार आरो गावनि आसामाव बेसेबां हरखो बियो डिसक्रिमिनेसन खालामदों जेरावबो हमना लादो थांनाय जेनेबा दाबो सोलिगासिनो दं जे कभिड-19नि जिथु पेन्डेमिक सिटुएसन बेयाव बेसेबां मदद होदों गोबां मानसिया थैदों जोंहा ट्राइबेल मानसिफोर बर' मानसिफ्रा नांगौ रोखोम ट्रिटमेन्ट जेरैबायदि मोननांगौ मोनाखै आरोखि बेहा जेबो थांखि गैया एक नम्बरानो जाबाय जोबथा थांखियानो जाबाय बर'फ्रा मोनखानाय जे बिटिसि अट'नमि बेखौ फोजोबस्रांनानै बर' जाथिखौ सेस बे बुहुमनिफ्राय थाबैनो बिदाय होनायानो जाबाय बेनि आल्टिमेट टारगेट आरोखि बेनिफ्राय दस्रा जेबो गैया 2003 मायथाइयाव बिटिडिनि थाखाय जिखिनि गामि हाब्बाय अलरेडि more than 3,000 गामि बे गामिफोरनि गेजेराव गामि दरसेबो टाउनशिप मोनसेनि वार्डखौब्लाबो जों दानहोनायाव गैया बेनो जोंनि फिसा रायजो बड'लेण्ड कनसेप्ट बे लासै लासै देरगासिनो दङ बे देरै देरै मोनसे समाव डेफिनेटलि फुल फ्लेजेड स्टेटहुडनि बे महर मोनखानांगोन आरोखि आरो जों महर मोनहोखागोन आरो जोंनि दाबि जाबाय संकुस्त सदियासिम बे बुजिगासेयाव बड'लेण्ड आलादा हादर दानानैसो जों थैलांगोन आरोखि बिनि सिगां जों थैनायाव गैया हेमन्त बिश्व शर्माया बर' हारिखौ आरो बिनिफ्राय बड'लेण्ड कनसेप्टखौ फोजोबस्रांनो थाखाय जि कनस्पिरेटरियेल जि स्पिच होदों बेखौ जुदि प्रटेस्ट खालामनांब्ला बे प्रटेस्ट खालामब्ला बिथांमोनखौ जों गोसो गोरबोजों जों रिभलिउसनजों थेंक्स होदो जों साबायखर होदो आरोखि बिनि बेरेखायै खोथा बुंगासिनो दं गुबुन गुबुन हारिनि मानसि इभेन बिनि मुसुखा बानायनानै सावखांबाय अलरेडि बे बर'फोरनि पलिटिक्सखौ फोजोबनो नागिराखै आसामाव जेसेबां इन्डिजिनास जातिफोर दं असमिया जातिनि राजखान्थिखौ बेबो फोजोबनो सेस खालामदों दिनै बिजेपिया एजिपिया दिनै सेस जाबाय हाग्रामा महिलारिनि थ्रुयै बिनि आखाइजों बर' जातिखौ फोजोबनो नागिरदोंमोन बिटिसिखौ फोजोबनो नागिरदोंमोन खिन्थु बिनि षड़यन्त्रआ हाग्रामानि केसआव बे खाथियाखै जुफियाखै आरोखि दा हाग्रामानि आखाइजों बुथारनो हायैनि बिटिसिखौ फोजोबनो हायैनि नै गोदान सासे दालाल प्लेन्टेड एजेन्ट सेक्रेटारि हमबाय बे जाबाय गबिन्द बसुमतारी बे जाबाय जोंहा प्रमद बर' बिराद दुखुनांथाव आरोखि मोननैसो गोनां बाथ्राखौ दासो गोसोखांदों बे जाहैबाय जे बिटिआर एकर्डनि सायाव अपेन डिबेट नांनो थाखाय जों आथिखालनि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ जों लेंहरदोंमोन नाथाय बिथाङा खायदा खालामनानै बाथ्राखौ दानस्लिंनानै मा बुंखो बे गुबुन गुबुन चेनेलफ्राव सानसुमा
दाया इसेबां सेनियर मानसि आं मानो बिजों डिबेट नांहैनो नांगौबा आं सानसे बिनि न'आवनो थांनानै बिजों रायज्लायहैगोन होनदों आरोखि बे गावनि मोखांखौ सुस्रानाय आरोखि दा जों दाबो जों चेलेन्ज होनानै बुंनो नागिरदों जों आपिल खालामनो नागिरदों जे माबे थारिखआव फैयो अपेन डिबेट नांनो बबे फिल्डआव बेनि थारिख आरो जायगाखौ खिन्थाहरनांगौ बेखौनो जानानै क'क्राझाराव आरो जों प्रप'ज खालामो बिटिसिनि जिथु सेक्रेटारियेट बिनि खोलाहा साखाथियाव कम्पाउन्डआव जे गुवार मोनसे फिल्ड दं बे फिल्डआवनो नभेम्बर मासनि गेजेरावनो बे प्रमद बर' होन बा माबा होन गबिन्द बसुमतारी होन बिथांमोनखौ अपेन डिबेट बिटिआर कनसेप्टनि सायाव डिबेट नांनो थाखाय बिथांमोनखौ जों हांख्रायहरदों आरोखि बिथांमोना थारिख हरनांगौ आरोखि जायगा बेनो बिटिसिनि सेक्रेटारिनि फिल्डआव आरोखि आरो लोगोसे बिराद दुखुनांथाव बाथ्रा फंसे बुंनो लुबैदों जे रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय लांगुलायनानै दिल्लीसिम सुक्ति खालामबाय नङा हसेया एकर्डनि ड्राफ्टखौ बेखौ सहि होबाय सहि होखांनायनि उनाव बेखौ आरो जेलाव थ्रोब सोबावबाय मा जाखो बियो आरो गभर्नमेन्टआ बुंबाय पिस एकर्डनो बियो जुदि पिस एकर्डब्ला बे रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां मानसि एनडिएफबिनि जेलाव दं आरोखि बिसोरखौथ' एमनेस्टि होनांगौमोन दाबो मानो होआखै दा प्रमद बर'आ फेल जादों जे बिटिसि एनडिएफबिफोरजों जुदि पिस एकर्डमोनब्ला एमनेस्टि डेफिनेटलि मोननांगौमोन खिन्थु जिहेतु हेमन्त बिश्व कनस्टिटिउसन जादों बे एकर्डआ बेखायनो बिसोरखौ साजा होनायनिसो खायदा खालामनानै दा रन्जन दैमारिखौ जेलाव सोबनानै दोनबाय आरोखि बिराद दुखुनांथाव जों स्ट्रंलि कन्डेम खालामो जों आपिल खालामो दाबो गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ जिहेतु बिथांमोना सिगनेसार होजोब्बाय आफादानो डिसबेन्डेड जाजोब्बाय आइजें आइला गासैबो अस्त्र शस्त्र साबमिट खालामजोब्बाय बे हिसाबै बिथांमोना एमनेस्टि होनानै थाबैनो बिथांमोनखौबो लांदां अख्राङाव अपेन स्काइआव बिथांमोननो फैनो खाबु होनांगौ एमनेस्टि होनांगौ आरोखि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया माजबाजारे खालाय गामियाव थांनाय 6 नभेम्बराव इलेक्शन केम्पेइन समाव जिफोर बिराद गिथाव बाथाव गिख्रंथाव बर' जाथिनि बेरेखायै जि खोथा बुंदों बेखौ एबसुनि लिडारफोर दिनै बुजिदों बुजियाखै बुजिदोंब्ला बिथांमोना थाबैनो बिनि जिथु कनस्पिरेसिनि चक्रबेहु बे चक्रबेहुनिफ्राय ओंखारना फैनांगौ थाबैनो